मा निमाहा बिबानो केसखौ बोखांनानै लागोन फ्रेन्ड्स नोंथांमोना मा सानो मा निमाहा बिबानो केसखौ बोखांनानै लागोन नामा मा निमाहा बिबानो केसखौ बोखांनानै लागोन फ्रेन्ड्स नोंथांमोना सानो ना सोरबा सासे सुबुङा केस होनायनि उनाव होजाग्रा सुबुङा जुदि निमाहा बियोबा मा केसखौ बोखांनानै लागोन बेबायदि आथिखालाव जोंनि इउटिउब फेमिलियाव बर' इउटिउबारफोरा एनिथिं एमजे बिथांखौ निमाहा बिबानो केसखौ बोखांनानै लागोन बा निमाहा बिबानो केसा जोबगोन बेबायदि माखासे एडभाइस होदों बोसोन होदों आरो बेबो ससियेल मिडियायाव फैनानै इउटिउबाव फैनानै गाव गावनि चेनेलाव बुंदों सोरबा फेसबुकाव बुंदों आरो बेबायदि ससियेल मिडियायाव फैनानै बुंनायखौ एनिथिं एमजे बिथाङा बुंदोंबा बेबायदि जुदि एडभाइस होनो मोनबा फन कल मानो खालामाखैसै मानो वाट्सएप खालामाखैसै बा बेबायदि प्राइभेटलि मानो कानेक्सन खालामाखैसै मानो बेबायदि सापर्ट खालामाखै ससियेल मिडियायाव फैनानै बेबायदि बुंनाया एनिथिं एमजेखौ गाहायथिं बोख्लायलांनो नागिरनायसो बा डाउन खालामनो नाजानायसो होननानै बुंदों माने एनिथिं एमजे बिथाङा बैबायदि ससियेल मिडियायाव फैनानै निमाहा बिनो थिननायखौ मा बुंदों गावखौ डाउन खालामनो नाजानाय होननानै बुंदों बिथाङा मा सानदों मिथिया आरो बाथ्राखौ ओरैबायदि स्टाइलाव नुबाय थादों माने बेखौ बाथ्राखौ एसे माने इउटिउबारफोरनि गेजेराव मोनसे पलिटिकेल गेम बादि लांनो नाजानायखौ जों हमनो हायो आं जिहेतु एनालाइज खालामो बे एनालाइजआव आं ओरैबायदि नुहरदों माने बे ओरैबायदि जानो थांबायदों एनिथिं एमजेआ जानो हागौ मोनसे टारगेट लादों बियो केसखौ नांगोन बे निमाहा बिया बे केसखौ बियो नांनानै देरहानो नाजागोन बेबायदि स्टाइलाव बिथाङा थांदों स' बिथांखौ निमाहा बिनो थिननाया बेकार होननानै आं सानो दा बिथाङा निमाहा बिनाय नङा आंनि आन्दाज बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों मा बिथाङा फट'खौ होनायनि उनाव जायफोर मेमार्सफोरा जायफोर मिनिथाव भिडिअ बानायो लासिं सिं खालामग्रा भिडिअ बानायो बै सुबुंफोरनि थाखायसो अपमान मोननानै बेबायदि केसखौ होनाय जादों बेबायदि एनिथिं एमजेनि बुंनाय बेनिखायनो बियो साननानै लादों मा गावहा दाय गैया बिथांनि बुंनायनिफ्राय बे बाथ्राया रोखा नाथाय केस होनायाव मोनसे बाथ्राखौ जों नुदोंमोन लिरनाय बे जाहैबाय मा स्पेसियेलि मेन कालप्रिट बा मेन जे मास्टार माइन्ड बा मेन मानसिया जाबाय एनिथिं एमजे होननानैसो होखादों केसखौ स' बै मेम्बार्सफोरखौ होनाय थाङाखै एनिथिं एमजेखौसो टारगेट खालामनानै केसखौबो होदों स' केस होग्राजों आरो एनिथिं एमजेनि बुंनायजों गोरोबाखै डेट मिन्स केस होनायाथ' एनिथिं एमजेखौ होदों नाथाय एनिथिं एमजेआ साननानै लादों मा बै मेम्बार्सफोरासो मेन दायनिगिरि बेनिखायनो कर्टआव बा बेबायदि जुदि बिसार जायोबा बेयो मोनसे दलिल होनो नाजागोन जे बेनि दायनिगिरिया एनिथिं एमजेआ नङा बै मेम्बार्सफोरासो जायफोरा भाइरेल खालामदों स' बेबायदि स्टाइलाव थांबायदों बाथ्राया आरो माखासे इउटिउबार बिथांमोना आरो निमाहा बिबानो अननाय फैनानै केसखौ बोखांनानै लाफिननोबो हागौ बेबायदि स्टाइलाव गोबाङा एडभाइस होदों बेबो ससियेल मिडियाजों फैनानै आरो प्रकाश बिथाङा मोनसे बाथ्रा होनदों प्रकाश नार्जारि फनजों बा वाट्सएपजों कानेक्ट खालामगौमोन नाथाय नाम्बारफोरखौ ब्लक खालामनानै दोनदों साबेसेनि नाम्बारखौ ब्लक खालामनानै दोनदों बेखौथ' मिथिया दा आरो साबेसे बेखौ फन खालामनो नागिरदों बेखौ मिथिया अबयस्से बेवहाय मोनसे आनकमन नुनो मोन्दों बे आनकमना जाबाय 500 रुपिस हेल्प हरनाय नुनो मोन्दों प्रकाश नार्जारिखौ आरो बेखौ बिथाङा कमिउनिटि टेब ना स्ट'रियाव होखोथाय बहाबा होदो माने एनिथिं एमजेनो 500 रुपिस हेफाजाब हरनाय आरो बेनि थाखाय खिन्थु एनिथिं एमजेआ दाबो थेंक इउबो होनाखै नङा होमबा दा गोबां सुबुङानो मा होनदों एनिथिं एमजेखौ निमाहा बिनाय स्टाइला जायाखै निमाहा बिनांगौ आरो बिनि थाखाय गासै इउटिउबारफोरा बदनाम जाबाय थादों बेबायदि बुंनो नाजादों आरो खायसेया नाथाय आं बिदि सानाखै बिदि बुङाङो जे बिनि थाखाय जे इउटिउबारफोरा अपमान जाबाय थादों बेखौ आं बुङाखै जियानो जाया मानो जोंनि बर' मानसिफोराथ' बिदिनो होनखायो नङा होमबा जे सोरबा सासेया दाय मावबा नोंसोर मा जाबाय थायो नोंसोर इउटिउबारफोरा मा जाबाय थायो मोनसे समाव माने जेब्ला आङो पाठशालानि बजालि कलेजाव फरायबाय थादोंमोन अब्ला जोंखौ माखासे बर' राव राय सुबुंफोरा होनोमोन आरो तहतक किय बडलेण्ड লাগি থাকে इमान पाइसे इमान লাগে आरो ओरैनो जोंखौ बुङोमोन स' थिग जोंनि मानसिफोरा बेबायदिनो बिसोरनि गेजेरावलाय मा जालाबाय थायो इउटिउबारफोरनि गेजेराव बै बुंग्राया मिथियोसो बुंदो आरो बेखौबो जों गोरोन्थि बा जानो नङा बिदि बुंनायनि थाखाय जों जे अपमान जाजोबगोन बेबो नङा आं सानो जे जोंखौ सोरबा एनिथिं एमजेखौ लानानै बा सोरखौबा लानानै केस होनायखौ लानानै सोरबा सुबुङा जोंखौ माबा मोनसे बुंबा बेखौ जों हजम खालामनांगोन नङा होमबा दा जेन जाया मानो बाथ्राया मा स्टाइलाव थांदों नोंथांमोना एसे हमनो हादों नायाखै जे बाखि इउटिउबारफोरा जाबायदि स्टाइलाव बाथ्रा बुंदों नाथाय एनिथिं एमजेआ बेखौ उल्थाय लादों आरो उल्थाय लानायनि जाहोना जाहैबाय मा बिथाङा दासिम गावखौ दाय गैया होननानै सानना लायो आरो बिथाङा कर्टआव नांनायनि मोनसे टारगेट लादों खोमा आं बिदि बुंगोन
बिनि बुंनायनि स्टाइलाव स' बे मोनसे जुद्ध स्टाइलनि जानो थांगासिनो दं माने कर्टआव हाजिर जानानै जुद्ध नांगोन बेयो माने उकिल सुकिल हमनानै ना मानानै जेरै हायो गथै बिदि जानो हागौ आरो बिदि स्टाइलाव थांनायखौ नुनो मोन्दों बिथाङा माखासे इंगित होनो नाजाबाय थादों जे बिथांनि इंगितआ ओरैबायदि सोर भिडिअखौ डिलिट खालामदों सोर मानसिनि गाइडआव बेबायदि जादों गासैखौबो मिथिगौ सोरखौ माने आसि दिन्थिनो नाजादों ब्लाइन्डलि सोरखौ आसि दिन्थिनो नाजादों बेखौ हमनो हायाखै बिथाङा नाथाय सोरखौबा इंगित खालामनानै बुंदों जे सोरनिबा फान्दायनायावसो बेबायदि जाथायफोरा जादों माने बिथाङा कन्ट्रभार्सि लाइनाव लांदों आरो बाथ्रा ओंखायनो बे केसआ गोलाव जानो हागौ आरो गोबाव समहालागै एनिथिं एमजे बिथाङा बर' इउटिउबारफोरनि कन्टेन्ट जानानै थानायनि मोनसे चान्सखौ आं नुहुरबाय थ' नोंथांमोना एनालाइज खालामनानै नायदो बिथाङा मा स्टाइलाव लांदो बाथ्राखौ आरो माखासे सुबुङा निमाहा बिबानो दाया जोबगोन निमाहा बिबानो दाया जोबनाय जोबिखौथ' बुंनो हाया निमाहा बिबानो जोबाबो जानो हागौ निमाहा बिबानो निमाहा होफिनगोन बोखांना लाफिनगोन केसखौ बे बाथ्रायाबो गनायथावना नंजोबा नङा होमबा खिन्थु निमाहा बिबा एसेबाबो गुरै जानानै माबा मोनसे एक्सकिउसथ' फैगोन माने आं ओरैबायदि बुंगोन एनिथिं एमजे बिथाङा जाबायदि इउटिउबाव माने हारसिं माने थादों आरो हारसिं जालांगासिनो दं लासै लासै बिथाङा अकलखरिया जालांबाय थादों बेजों लासै लासै फ्रेन्ड सार्कोला बिथांनिया खमायलांबाय थादों आरो बाखि इउटिउबारा खावसेथिं जालांबाय थादों बेबायदि पजिसनखौ नुनो मोन्दों आरो बे हारसिंबाबो अकेला हे लेकिन शेर हे बे स्टाइलाव माने बिथाङा थांदों आरो दा एनिथिं एमजे बिथाङा मा हारसिं हारसिं जालांबाय थादों बाखि इउटिउबारफोरा खावसेथिं थालांबाय थादों नाथाय हारसिं जायोबा बिथाङा नांनायनि मुदाव दं माने आयेन बादि नांगोन आरो कर्टआव नांगोन आरो जे आं दाय गैया नोंगो फट' नाया नोंगो नाथाय आंनि दाय गैया जेबो गाज्रि होआखै अपमानजनक होआखै बेबायदि बिथांनि मोनसे दलिल आरो मोनसे स्टेन्ड बेनिखायनो बिथाङा मोसाया हारसिंनो सिकार खालामो मैहुर खालामो बेबायदि स्टाइलाव थांबाय दं आरो बाखि इउटिउबारफोरा आरो मा निमाहा बि बेबायदि स्टाइलाव बुंबाय थादों आरो दा मोनसे सासपेन्स सृष्टि जादों बै सासपेन्सखौ आं नोंथांमोननो बुंनानै होनि जे माखासे सुबुङा बुंदों निमाहा बि नाथाय बै निमाहा बिनायखौ बिथाङा मा जाहोननि थाखाय डाउन खालामनो नागिरनायसो होननानै बुंखो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव लिर आरो बिथाङा गावखौ मानो दाय गैया होननानै बुंनो नाजादों बेखौ नोंथांमोना कमेन्टआव लिर आरो लोगोसे बिथाङा मा नांनायनि मुदाव दं कर्टआव गावदि दाय गैया बेखौ प्रुफ खालामनो थाखाय बिथाङा रेडि जानो थांगासिनो दं नामा नोंथांमोना जुदि गोलाव सान्स हरनो हादोंबा कमेन्टआव लिरबानो जाबाय आरो बेखौबो आं सोंगोन नोंथांमोननियाव मा बिथांनि थाखाय बाखि इउटिउबारफोरा अपमान जाबाय दं नामा बेखौबो नोंथांमोना कमेन्टआव लिर मानो होनबा माखासे कन्ट्रभार्सियेल वर्ड माने जोम जागासिनो थानायखौ जों नुनो मोनदों दा बुंनो थाङोबा जोंहा बुंनो जेबो राइट्सआनो गैया मालायनि केसआव नङा होमबा जेबो राइट्सआनो गैया नाथाय थेवब्लाबो जोङो इउटिउबार हिसाबै भिडिअखौथ' बानायखायो नालाय बुंखानांसिगोन बुंबाय नोंथांमोनाबो आंबो सबबो बुंगासिनो थादों दा नोंथांमोना कमेन्टआव लिर मा जानो थांगासिनो दं मा फैनाय मास मोनसे मोननैयाव बिथाङा कन्टेन्ट हिसाबै थायाना इउटिउबाव बयनिबो कन्टेन्ट जानायनि मोनसे लामायाव आं नुहुरदों जे सासे मानसियानो बहुत कन्टेन्ट जानो हागौ नेक्स्ट आरो बे गोबां इउटिउबारनि थाखाय लाबबो जागोन बेनिखायनो मा सोरबा इउटिउबारा बिथांनि सायाव भिडिअ खालामालासिनो थानो हागोन ना नोंथांमोना कमेन्टआव लिरदो मा जानो थांगासिनो दं आरो जायफोर आंनि साबस्क्राइबार इउटिउबार बिथांमोना दं नोंथांमोनाबो कमेन्टआव लिरदो जे बिथाङा मा खालामनो थांबाय दं नोंथांमोना साइक'लजि खालामनानै बुंदों बे जाबाय आंनि मोनसे थौले एनालाइसिससो आं एनालाइज खालामनाया नंजोबाबो जानो हागौ मोनसे आइडियासो खालामदों माने आइडिया खालामनाय भिडिअ आंनि जितु इउटिउब चेनेल बे इउटिउब चेनेलाव मा नलेज मिडिया एन्ड एनालाइसिस माने एनालाइसिस खालामनानै नायो आरो बियो इनकारेक्टबो जानो हागौ कारेक्टबो जानो हागौ जास्ट क्रिटिसिजम टाइपनिबो बा बेवहाय माबा मोनसे बाथ्रा ओंखारनानै फैयो आरो बे बाथ्रानिफ्राय नोंथाङा जुदि बेबायदि साननानै मोजां मोनोबा बेयाव हेल्प जागोन आरो आंनि कन्टेन्टआ आरो बेयो कमप्लिटलि गोरोन्थिबो जानो हागौ बे एनालाइसिस नाथाय जास्ट मोनसे साइक'लजि खालामबाय